डाक्टारालाय माथो आंनि सिगाङाव जेबोखौनो बुङाखैमोन। ने बिबो जेबोखौनो हमनो हायाखैमोन। बेबायदि होननानै मोनथिनायमोनब्ला आं हाबिलाखौ एसेबां खस्थ' होननानै बेबायदि लाबोनाय नङामोन ना। आंलाय सानदों गासिबो क्लियार जेबो क्रिटिकेल नंला होननानै बुंनायखाय बेबायदि लानानै फैबाय। माथो बेहा मेम'रिसो लस जानानै थाबाय। मा डाक्टारा एसेबो हमनो हायाखैमोन नामा? ट्रिटमेन्ट खालायनायाव माबायदि डाक्टार बेफोरो? आंथ' बिराद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। आंथ' दा बेखौ लांफिननोबो हाला। मा सानदोंमोन मा जालांगौ? डाक्टारा मा एसेबो हमनो हायासैना बिखौ? एसेबांदि क्रिटिकेल जानानै दङ, मेम'रि लस जालायनाय। बेफोर खोथाखौबो डाक्टारा हमनो हालायाखैना। दा मा खालायनो आं, मा साननो आं दा? ना मेम'रि लस जायाखै? मा खालायनो आं? ना हाबिलाया दसेनि थाखायसो ओरैनो बेबायदि जादों? बिराद गिदिर गिदिरथि मावफ्लांबाय आं। मा खालायनो आं, मा खालायनो? डाक्टारनियाव थांनानै मा बुंहैनो आं दा? मा होनना बुंहैनो आं? मेम'रि लस मा होनगोन आं? गोरोन्थियावनो बिराद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबायलै आं। माबायदि मा खालायनो आं हमनोनो हाला आं। हाबिलाया होनबा मेम'रि लस जामारबाय। जोंफोरखौ बावगारजोब्बाय बियो। जेबो गोसोआव गैला होनबा बिना। मानो बेबायदि जाखो? माथो डाक्टारा मोजां जादों होननानै मोजाङैनो दं होनना बुंदोंमोन। मानो होनबा बियो बेबायदि बावगारजोबखो? मा मेम'रि लस? मा बेमार बेफोरलाय? मानो बावगारखो बियो? होमब्लाथ' बियो आंखौ जेबोखौनो गोसोआव गैला। आंजों रायज्लायनाय, जोंफोरनाव फैनाय, आंखौ बासायनाय, आंनि मोजां मोननाय, आंनि रायज्लायनाय बेफोरखौथ' बियो जेबोआनो गोसोआव गैला होमबा? मोनसे बाथ्रा, होमबा बिथ' गुथालखौबो गोसोआव गैला। रावखौबोनो गोसो गैला बियो, गावखौनो गोसोआव गैला। मा जातनि बेमार बेफोरलाय? बेफोर बेमारखौलाय इसोरालाय मानो हरदों? मा बेमार बिलाय जात फात गैया? मा बावगारजोबनाय बेमार बिलाय? गावखौबो बावगारजोबनाय, मालायखौबो बावगारजोबो। मा जातनि बेमार बेफोरो? मा नाम बेफोरनि बेमारनि मुङा? सोरनाव मा सोंहैदों आं? नों आंनि मा जायो? आरो नोंनि मुङा मामोन? आं अख्रां। नों आंनि आब', आं नोंनि फंबाय। आंनि फंबाय? बेनिफ्राय बे सेंग्राया थांनाया, बिसोरमोन बियो? बियो आदा रुनि। आदा रुनियासो नोंखौ बासायदों। बासायदों? रायज्लायनो साननो नागिरो। होमबालाय उन्दु, रायज्लायनाङा। दै लोंनो? आंहा मा जादोंमोन? मा जानाय आंहा? बेनिफ्राय जोंफोरनि आइ बाबायालाय? जोंहा रावबो गैया। जों सानैबो मावरियासो। मावरिया? मानो होनबा आं एसेबो गोसोखाङाखै। नों आंनि फंबायमार? बेनिफ्राय जोंफोर दा बबेयाव दं? मा जायगा बे? आदा रुनिया बुंदों जोंफोर गुवाहाटियाव दं होननानै। गुवाहाटि? आं जेबोखौनो हमनो हायाखै। आं मा जानानै बेसिम सफैखो? मा जानाय आंहा? नोंखौ जाख्लाया बुदोंमोन खर'आव। बेनिफ्राय नोंनि खर'आ दुखु मोननायखाय हस्पिटाल लानानै थांदोंमोन। नोङो हुस गैयामोन। खर' बुदोंमोन? औ, नों थैहाबनानैसो दंमोन। मा होनदोंमोन? जाख्ला? सोर बियो? जाख्लाया जोंफोरनि न'खौ सावनानै होदोंमोन। न' सावना होदोंमोन? खर'आ साखांलायबाय आंना। उन्दु होमबालाय आब', रायज्लायथ'नांला। उन्दु। आं थानो सुखुला। मा जादों, मा मादों आं जेबो बुजि मोनाखै, जेबो हमनो हायाखै। बुजि मोनदोंबाबो, हमनो हादोंबाबो आं जेबो गोसोखांनो हायाखै। खर'आल' सादों आंना। आं रावखौबो गोसोखांनो हायाखै, जेबो बाथ्रा गोसोखांनो हायाखै आं। आदाया डाक्टार लायनो थांदो र', मोजां जागोन। बेफोर सेंग्रा गथ'फोरा बिसोर गामिनिनो खोमा। औ। सोर मानसि गोदानलै बिसोरो? मोनथिया, आंबो दिनैसो नुफेरदों। नोंसोर हाबिला आरो अख्रांखौ सिनायोना? बे गामिनि ना नोंसोरो? औ, सिनायो। बिसोर न'आवनो दोंखोमा दे, बिसिनावनो फैदोंमोन जोंफोरो। न'आव गैया हाबिला मोना, बिसोर हस्पिटालावसो दं। हस्पिटालाव? मानो? मा जादों? मायबा जादों नामा बिसोरा? औ, हाबिलाया हस्पिटालावसो दङ। जाख्लाया बुनानै बिखौ थैहाबहोदोंमोन। मा? जाख्लाया बुनानै? सोर जाख्ला बिलाय? बुनानै थैहाबहोदों? मानो? सोर बियो? मानो बुनाय? बबे हस्पिटालाव दङ बिसोरो? मिथिगौना नोंसोरो? नङा, मानो बुदोंमोन? मानो बुनाय हाबिलाखौ? मा खोथा दंमोन? माबा जानाय नामा? खोथाया बेनो, हाबिलाया न' सावदों होननानै नांज्लायदोंमोन। बे जाख्लाखौ न' सावदों होननानै बुंदों बियो, गावसिनि न'खौ। बेयावनो नांज्लायदोंमोन, नांज्लायनानै बुदा बुसि जादों। न' सावदों? बुला बुसि जादों? मा एसेबां बेफोर जालांबाय? जोंफोर जेबोखौनो खम मोनाखै। जोंफोरलाय माथो जेबोखौनो मोनथियासै। मानसिया दा हस्पिटालाव फैदोंना फैयाखै? अबे हस्पिटालाव दङ? मोनथिगौ नामा नोंसोरो? क'क्राझार सिभिलाव दङ। लोगो मोनगोन दे थांबोला। नै दानि बावैसो जोंफोरनि सानै लोगोआ थांदों। सुखि आरो बिराज थांदों। लोगो मोनगोन नोंसोर बिसोरखौबो। थुनाय बिमा थुनाय, क'क्राझार हस्पिटालाव, क'क्राझार सिभिलाव माबोरै थुनाय? मा जानायथाय? खर' सोखावलायनाय? मानसियाबो दा माबोरै अबस्थायाव दङ?
बिफा थौनाय थौनाय माबोरै गिनायसो मोनजोब्बाय आं मानसियाबा मोजाङै दंना गैया थौनाय थौनाय माबोरै औ बेबायदि नांज्लाय खमज्लाय जालायनाय बेबायदि बेहुस जालायनाय बुदों बियो सोर सेंग्रा बियो बे बुनाय मानसिया दा अबाव दं बियो बेखौ हमदोंना हवाखै गामिनि मानसिफोरा बे सासे मानसिखौ जे बेबायदि बुलायनानै हस्पिटालाव थांनो गोनां जालायदों बेहुस जालायनाय बे सेंग्राखौ हमदोंना हवाखै नोंसोरो पुलिसनो होदोंना होआखै बेखौ खारखोमादोंलै दादै बियो हमनो हायाखै जोंफोरो रावबो मोनथिलाबायो खारखोमाखादों बियो बुलायखांनानै जोंफोरबो उनावसो मोनथिदों माबायदि जायगालै बेफोरो मानसि बुनानै खारखोमालायो रावबो गंखौनो मोना थौ बिमा थौ माबोरै थौ दादै मुलि हरनाय मुलि खर' सानायनि मुलि खर' सानायनि मुलि पेनकिलार ना पेनकिलारबानो जागोन ना डक्टरनि प्रेसक्रिपसन दङ मा होननानै बुंनो दा आङो माबा थारमाने हस्पिटालनिफ्राय लाबोदोंमोन आरो माने खर'आव दुखु मोन्दोंमोन माने बुनाय आरो खर'आव बुजादोंमोन आरो बेनिफ्राय दा थारमाने खर'आ सानाय मोनसिदों थारमाने रायज्लायबा मुभमेन्ट खालायबा माने सायो माने बेबायदि माबा मुलि दं नामा र' दादै जेबो प्रब्लेमथ' जानाय नङा बेफोर मेडिसिनखौ जाब्ला जाया जेबो प्रब्लेम जाया जानो हागौ हर होमब्लालाय एसे बुरजायैनो हर लाना थांसै आरो बेखौनो जेबो जानाय नङा होननानै बुंदों माथो बिसोरहाबोथ' एक्सपिरियेन्स दंखायोना बे हिसाबावसो मेडिसिनखौ हरगोन जेबो जानाय नङा खोमा दे जानो हागोन बियो बेनिफ्राय खोथाया जाबाय आं दा खिन्थायासै ना माबा बे बावगारनायखौ बेखौबो खिन्थानांगौमोन नामा बावगारनाय बेमार होननानै खिन्थालादे जायखिजाया बेखौनो लानानै थांसै रादाय गिनाय मोनजोब्बाय आं मानसिया मोजाङै दंना गैयाबा आलाय सिलायनो गथ'आ सोरबा हस्पिटालाव लांनाय माबा खालायनाय माबोरैबा दंहैयो हस्पिटालाव मोजाङै दंना गैयाबा गिनाय मोनजोब्बाय आं बिखा थलब थलब मोनजोब्बाय आं मा बुंबावनो न'खर मानसि गैजा रोङि बिमा बिफा गैजा रोङि गथ' बयबो मेगन नोजोराव गोग्लैयो थेवबो मानसिखौ बेबायदि बुनानै खारखोमायो गावहा हमजाबाय नालाय बेखायनो खारबाय न' सावनायखौ गावखौनो होनना मोनथिबाय नालाय हमजागोन होननानै खारबाय गावहा बिखौ बुनानै इसिबां पापि गाज्रि मानसि थायो सोरबा बेबायदि एसे खोथाखौ लानानैनो मानसिनि न'खौ सावना होलायनाय दाबा इमारजेन्सियावसो दं नामायो इमारजेन्सियावसो दोनदों नामायो मानसिखौ माबायदि दंबा रावबो गैया होनना मोनथिनायखायनो बेबायदि अयथासार खालायदों बे मानसिया मोनथिबायना हमना मोनथारनांगौमोन बिखौ हमनांगौमोनथ' र' दालाय न'नि मानसि होननानै गावनि मानसि होननानै रावबो गैया सोर जर होनो बेफोरखौ दा बिमा बिफा थानायबा न'नि मानसि भागि बुगा थानायब्ला एसे जर होगौमोन रावबोआनो गैया सोर मा होनबावनो बेबायदिनो थाबाय आलाय सिलायनो आरो रादाय आबानो मा होनना खिन्थाहरनो फन खालायदों नामा बियो खालायथ'वाखै डिउटियाव दं खोमा खालायाखै नै दानो जेबो खिन्थाहरथ'नाङा खुथालनो दा जोंबो थांगासिनो ना हाबिलाखौ लोगो मोनखागोन लोगो मोननायनि उनाव फन हरनानै खिन्थाहरबानो जाबाय दे जागोन दे बेनिफ्राय नै बिसिनि न'आवबो हाबहैयासै बेनिखायनोथ' मबाइलखौबो हमाखै बिसोरो न'आवसो दं खोमा फनाबो हाबनानै लायथारनायबासो हामगौमोन खोमा थांनायबो जायासै नांला दे फन सन दालाय मोनथिखाबाय माबार सहैबानो जासिगौ थौ माबोरै थौदो बेखिनिखौबो ससे थाबायलांनांसिगोन गारिबो गैया एसे गोबावानो लागोन थाबायनानै थौ माथो खालायबावनो आरो दादै मुलिखौथ' लाबाय जेबोथ' प्रब्लेम जानाय नङाना जाखांनायनि उनाव जेबो प्रब्लेमथ' जाया नै मा प्रब्लेम जानो बेलाय मानसिफोरा जाबायानो थायो बेफोरखौनो हरखायो जाखायो बेफोरो जेबो नङा खालि नांगौनि बारा जानाङा होनबानो देहाया हानि जायो आरो माबा खालायबानो जाबाय ओंखाम जाखांनासो जाहो खालि उदैफोराव दा जाहोसै किडनिफोरा गाज्रि जायो खालि उदैयाव मुलि जाबोला जाहै लोङैसो जानांगौ आरो मुलि सुलि जानाय समाव ना बेदरफोरखौ बांसिन जानांगौ मोजां बुस्थुफोरखौ जानांगौ जेबो जाया दे बे मुलिखौनो हरखायो जोंफोरो माने दादै मा बुंनो आरो गिनाय मोनो आरोना माने खर'नि ना केस नालाय खर'आव बुजादोंमोन नालाय बेनिखायनो है जेबो जाया बांद्राय सानबानो बांसिन जायो आरो जुदि बांद्राय जायो मोजां मोनो बे मुलिखौ जानानै जोंफोरनि बेयाव फैबानो जाबाय डाक्टार सार फैयोना जोंफोरनाव फैबानो जाबाय नायफैबानो जाबाय डाक्टार फैयो आरोना बेयावबो फैयो बेसेबा MBBS खालायनाय डाक्टार फैब्लानो जाबाय जा बेमार जायो गासिबो हामजोबगोन फैब्लानो जाबाय MBBS मोजाङानो जागोन होनबा बियो गासिखौबो रोंखागोन दे दादै जानानै मुलिखौ जानानै हामाबोला लाबोगोन आं बे सारनियावनो देखायफैगोन दे आबा बारहुंखा रनिनि फना नांदोंना आबा
फनखौ मोनदोंना बिना इसिबां फन खालायबाय आं फनानो नाङा बिना नुदों माबायदि मानसि बियो दिनै गुवाहाटियाव थांगोन होननानै माल बुस्थु माखासेखौ पेकिं खालायना जाग्रा लोंग्रा माबा माबि पेकिं खालायसिनो होननानै नुदोंना मानसियानो नुफैयाखै नुजाफैयाखै नुदोंना मोनदों नामा फन आदाखौ फन खालायदोंमोन आं आदाना फना नाङाखै अबा थांखौ गथ'आ मानो दि बेबायदि बिखासि मानसिया मोनसे भेसाल मोनसे प्रब्लेम लाबोबाय थायो लोगोआ बांद्रायसो जादों नामा सिरियास जादों नामा नै सिरियासानो जा जेयानो जा मैया लांबाय मदद खालायबाय हस्पिटालाव थांबाय दा फैदो न'आव गावबा गाव खामानि थाया नामा बिया जाय लोगोआबो एक्सिडेन्ट जादों मायबा जादों बिसोरा न'नि मानसि दंना नायनो थाखाय बिया बेयाव 24 घन्टा थानो गोनां साननै सानथाम थानो गोनां दरखार गैयाना मानो थानांगौ बिया गावबा गाव खामानि थायो मोनसे खामानियाव थांनो गोनां मायबा बुंना गालांदों बेखौ आरो मावाबा जायोना बे गथ' सासेया एसेबो बुजिनो नाजायालै बुङो मायबा खालायो मायबा सानखादोंमोन आं मायबा नङा मायबा मोनसे खालायखागोन बियो होननानै बिनि थांनाया गुवाहाटियाव थांनाया बिनो नंखायसो बिना मिसासो बियो मालाबा थांबावगोन बियो आयै नोङो गुवाहाटियाव खिन्थाहरदोंमोन नामा औ मानो खिन्थाहराखै अफिसाव खिन्थाहरदोंमोन आं जोंहानि फिसाजोआ थांगोन होननानै अबा थैहैखौ बिसो मोनथिसिगौ आरो दासो उन्दुलांबाय आब'आथ' रावखौबो सिनायलानो मानो बेबायदि जाखो आंखौबो सिनायला दा माला सिनायफिनगोन आब'आ दाथ' आब'आ आंखौ सिनायलाबो आंखौ अननायबो नंखाला खोमा आगोलनि आब' हाबिलाया आंखौ बेसे अनोमोन दा बे आब'आ माबा अननायानो नङा बायदिसो मोनदों आङो हारसिंसो जाफिनसिगोन खोमा आंखौ आब'आ अननाय नंला खोमा सिनायिखाय आब'आ जोंहानि न'आव थांनायबो नंला खोमा आरो आंखौबो लांफानायबो नंला खोमा आब'आ गारनासो थांसिगोन खोमा आंखौ अबावबा आंखौ अनखालासो खोमा आब'आ सिनायाबो अनलासो खोमा आब'आ आंखौ मा खालायगोन दा आं अबाव थांगोन आब'आ आंखौ गारना थांबा उन्दुलांबाय नामा मानसिया अख्रां नै आं मुलिखौ लाबोबायमोन हाबिलानो सिरियै उन्दुलांबाय माथो मानसिया बेसेबां गोबाव जाखो राजा आब'आ उन्दुलांनाया दानिसो उन्दुलांदों गाख्राबनो सानाय मोनसोदोंमोन खोमा बे सिरिया खस्थ' होनाय बायदि जाबाय दा होनबा मा खालायनो मुलिखौ जाहोनानै उन्दुथो दसे मा खालायनो हामगोन बिराद मोजाङै उन्दुलांदों माथो फोजाथ'ला नामा औ आब'आ उन्दुथोंदो दे दसे नों मुलिखौ मोनबाय औ मुलिखौ लाबोबाय आं बेखौ जाहोनो होदो ओंखाम जाहोनानै ओंखामबोथ' सङाखैलै ओंखामबो जानांगौमोन आंबो ओंखाम उखैदों आब'खौबो ओंखाम जाहोना मुलि जाहोनांगौमोन आंथ' ओंखामफोरखौ मोजाङै संनोबो रोङा बेदरफोरखौल'सो मोजाङै सङो दा मा संनो मायबा जेबोथ' गैयालै रुमाव जेबो गैया बेयाव जानो गोनां जेबो गैया आब'खौ जाहोथारनांगोन आब'आ आगोल आंखौ खर' साब्ला ओंखाम जाहोयोमोन ओंखाम गुदुं